खौनाहोरो खारायोफोर गोबारै बिराद गोजाननिफ्रायसो फैदों मानसिया सिबिन सापुरिनिफ्रायसो फैदों गास्रा एकदम जोबथायनायसो धेमाजि जिल्लानि लिपिका ब्रह्म हेलौ हेलौ फाइनान्सनि खामानिया बे डिलिंआव थाबथानानै दंलै समाव फाइनान्सनि खामानिया माने 21 आवसो सौहैनांगौ जाखो माने अबाव थाबथाखो दासिम आंथ' बिला जानांसिगौमोन माने ओरैबायदि जादोंलै 15 फाइनान्स होननाय मोनसे डिपार्टमेन्ट दंलाय बे माने ओरै जादों आं बायदि जों बायदि एसे बाथुरा बस्था मोनामनायफोरनि फनखौ नङालै सना आं नङा माने बै डिपार्टमेन्ट मोनसे डिपार्टमेन्ट दं बेवहाय माने हौवानि फन थांबाथाय खारनानै एखनबा माबा नट रिसिबल माबा रिसिबल होनो बे डिलिं डिपार्टमेन्टआव फना हौवाफोर जै हरबाय माबा बाथुरा मोनामनायखौ बांथां एकदम फनखौ मा सना आं नङा माने सना बिसोरबो माने ओरैबायदि जाबाय नों बायदि सना बायदिया जुदि फन हरोब्ला खामानिया जानाखै आं बायदि समायनाया सनावबा बे खामानिया जानाय माबायदि खामानिखौलाय आं बुजियाखिसै नङा सना हेलौ होनबानो गोदैया ओरैबायदि नांसोगोन माने बिखौ बिलायो हयजोबगोन आं फन हरबा माबायदि खामानिसो बेलाय सुन्दरि सिख्लाफोर फन हरबासो खामानिया जानाय फन हरलाय आं हरसे रायलायहरदों फन हरसे सना फन हरसे बिला थाबथानायनिफ्राय एसे बिला जायोबा मोजां गारि गाखोनायाव एसे मोजां जायो शपिंएनो बेनाबा बेसारा हाला गले फिक्सना बक्सिंगला उठिया हेलो आं थाक्लाई नार्जारी नै आंनि सिनायनाय रायलाय हा सारायलि मबाइलावलाय माने फिसा सानैयो माथो मोनथावलाय सिकिजे नोब्रा मादै नुब्रा हेलौ औ आङो नै थाक्लाइनि गार्लफ्रेन्ड बुंदों आङो मोजांखौ बे बे 21 सिम मानो दाबो जायाखै अबेहाय पेन्टिं जानानै दं आं मिथिनो हागोन बिलाथ' थाबथायो नाथाय बे माबायदि बिल बेलाय जे सिख्ला मानसिया हारसिं थांबासो बे खामानिया जानाय आं बुजियाखिसै सार नङा बेथ' आंनि हौवानि बिल ना आं अफिसाव थांबाथ' हौवाया खेबसे लांफानाय जाहैबाय बेथ' आंनि बिल नङा मा हारसिं थांबासो जागोन माबायदि बिल बेलाय Oh, dia jangan deh. Harus tanam
มาเมื่อทำกันขวบผู้หลักเพียงยินถึงสมัครทางเลยค่ะนี่ทำอะไรไม่ซีซันHuracan kasai merah ikut dia terang Saslah ini kesulitan mawari lain mari menunggu salah bekanya film industri namzara hinjau tharane ko kubur sita korte thara namzara Bayani itu semua berlain mana menunggu. Hey, Mendela Brahma, wajah sautar. Hey, kamu tahu? Sembilan tahun, Nang nuhun. Dua lalu kau jatuh dari dua justru ikhlas justru terang. Nunggu tak ada salah pilih bila seluruh Ramjaran. Apa itu? Mana bimbing langsung sama kerana kita cukup dia. Apa bimbing? Mulai semua doa. Saya ni mana jawab saya nak mulai. Doa semua kena semua. Doa kena semua. Kena semua. Allah, apa aku lagi ni? Apa ya? Ada gizer. Pinjau bahari kemana? Làm nữa. Mà con xuống đâu? Ai la ơi, hama. Đừng cuốn ra nữa, sợ lá gì nữa. Thấy bà nó sao nữa? Ai à ơi, lá cây nó còn được. Nên đâu cả đến việc cái xưa đừng mà ra rồi. Bây giờ không ơi, không ai đi xem một cái việc đi sao nữa mà. Sudah. Dengan kaca mana? Ai lah, sama. Udah apa? Jangan kaya sih momen kaya. Ai lah. Ayo, polis bener. Polis kuat. Ai lah. Ayo. Ini baik aku benar ni. Ayo. Kita boleh mana nak bukan lagi. Ayo.